Hello guys, welcome to Anjali बसुमतारी YouTube. दिनै आं बार्थडे जानो फैदों, आमाइनि फिसालानि बार्थडे। ओमफ्राय नै मालाय बिलुन साजायदों, जा मोजां मोजां डेक'रेसन खालामना दोनदों मालाय। ओमफ्राय बिथिंगालि केकआबो दङ, केकआबो मोनथाम तलामोन, दुर्गा होनना लिरलायनाय दङ। ओमफ्राय बे क'का-कलाफोर ड्रिंक्स दङ आरो आं मिथिया मा दङ नायासै। ओमफ्राय नै बिथिंगालि बार्थडे बया मालाय जिरायगासिनो लोगोफोरजों। ओमफ्राय नै माबाखौ ममखौ आंसो लागायनांदों आरो ओमफ्राय लगायबाय, लगायनानै बियो 23 इयार्स जादों आरो कमप्लिट 23 इयार्स जाबाय नालाय। ओमफ्राय बे बुस्थुखौ आं लागायनो रोङा, लगायदोंमोन बेरलायलायदों, आं जा गिबायहा गस्लायाव मोखाङाव नांब्लालाय मा जागोन होननानै। ओमफ्राय नैबेखौ थुबाय आङो, थुनानै ओमफ्राय लागायनांस्रालाहाय आं गिबाय होननानै बख'बाय आरो ओमफ्राय लागायगोनबाबो आङो ओमफ्राय लागायस्रानांला, आं लगायनो रोंला होननानै बख'नानै दोनबाय आरो। ओमफ्राय नैबे केकखौ हासिगोन आरो ओमफ्राय जों बार्थडे उइस खालामबाय, आंबो उइस खालामबाय, लाइफआव मोजाङै साक्सेस जानो हाथों होननानै फंबायखौ। ओमफ्राय नै बिथिंगालै गासैबो नायबाय, गासैबो उइस खालामजोब्बाय। ओमफ्राय केकखौ दावबाय आंबो, दावनानै ओमफ्राय नै मालाय लोगोफोरा बेनो गिफ्ट होलायलायदों, बिथिं प्रिया मोनना। ओमफ्राय नोंथांमोना मोजां मोनदों लाइक साबसक्राइब थेंक